सिख्रा लांखब लाखाब गोदोना गोबाव सोलानाय जाय आयै गोखैबो गोखाबो आयै गैला नै जोब्बाय थिङा गासिबो ओरैबो गैला जोब्बाय हनै सेस दिनैहाय ओरै जोब्बाय नै ओरै दैया गजोब्बाय नै साफा सेस ओरैबो जोब्बाय हनै साफा थिङा सेस हनै गासिबोजोब्बाय नै सेस सेस जोब्बाय नै सेस बारान्दाया दै गजोब्बाय गैला जोब्बाय न'आ गासिबो सेस मा नायबाय थाखो नोंलाय उन्दुनो मोनासै लोगोफोर न'आनो जोब्बाय दै गोजासै जोब्बाय न'आनो गैला सेस जोब्बाय दै गजोब्बाय नै सेस थिङा जिनानैहाय सेस दै गजोब्बाय ओरैहाय नै जोब्बाय ओरैहाय नै सेस दै स्लुंजासै नै नै सेस जोब्बाय बारान्दायाथ' रासिन ओरैबो हनै गोजौआवहायबो जोब्बाय हनै आयौ बेसेबां गुवार नै सेस जोब्बाय अन्थायानो बिराद गिदिर गिदिरमोन सेस नैबे हाया खेबसे हाया दै स्लुंजासै सेस दै गसरजोब्बायना कारेन्ट बर्डआवहायबो नै दै हाबजोब्बाय बै बारान्दानिया माबाजोब्बायना सेसनो लाइटआवहाय दै नांजोब्बाय लाइटआ सेस दै हाबजोब्बाय गैला साफा नै थिङानो गब्लंजोब्बाय जोंना लोगोफोर नायनि गिदिर गिदिर खानै बे बारान्दानि बिदि जिदोंब्ला गिदिर अन्थाइ बियो नै नोंसिनिखा बियो इमान गिदिर गलिजोब्बाय दे दोनदो दे खमखि गुलदुं गालदां फुलदुं फालथाबल' होबाय बा मोजांमोन नङाबा नोङो मेचिना दै हाबजोबा गाज्रि जाजोब उन्दुनो मोनसिनथाराखै गासै लोगोफोर बिजों खम गिदिरनो फाख्रा सिख्रा लांखब लाखाब गोदोना गोबाव सोलानाय जाय आयै गोखैबो गोखाबो आयै हेल' लोगोफोर जोंनि न'आ गब्लंजोब्बाय नै दिनै हरनि सारअन्थाइ गेलेनानै लोगोफोर उन्दुनो मोनाखिसै जोंहा दा खयथा जाखो नै 10ता जाबाय नै लोगोफोर दै गोजासै न'आ दिनैनि अखा हानाया सारअन्थाइ गोलैदोंना लोगोफोर उन्दुनो मोनाखिसै जोङो नै आरो हाबावबाथाय उन्दुनो मोनखाला जोङो
हाबावबाथाय थिं गब्लंजोबनानै जोङो उन्दुनासो लोगोफोर दा जोङो जिरायनानैसो दङ नै मा जाबावनांगौ जाखो दे थिङाथ' गब्लंजोब्बाय दै गसरजोबलाय लायो